खन्थाइनि मुं आंनि अननाया नंखायमोनब्ला। खन्थाइखौ सुजुदों महर बर', गामि केकहाटी, रंनिया आरो खन्थाइखौ आवरायदों आं प्रेमालि बसुमतारी। फै दानिया जों बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आंनि अननाया नंखायमोनब्ला। गोरबोआव दाहा लानानै, मेगनाव मोदै लानानै, नोंनि अननायखौ, नोंनि मोजां मोननायखौ नेगौमोन नामा? इसोरनाव आं नोंखौ फैफिनगोननि आरज गाबगौमोन नामा? आंनि अननाया नंखायमोनब्ला, आं फोथाय खेबस'मोनब्ला मेगनाव मोदै गयो। गावखौनो थैनाय बायदि सानगारो नोंनि बै रादाया, नोंनि बै समाया गोसोआव बेरखाङोब्ला, खोमायाव रिंखाङोब्ला। बै समाव नोंनिफ्राय मोननाय अननाया आंखौ दासिमबो रावनिबो आंगो जाहोआ। आंखौ दासिमबो गुबुन महर गोसा सिख्लायाबो बोलां हाया। मोनथिगौ दा नों, हमदाङो दा नों, गुबुननि थाखाय जानो हागौ नों रुवाथि, नाथाय आंनि थाखाय नोंनि जिउनि सनाथि। सोरनिबा थाखाय नों फाग्लि, आंबो नोंनि थाखाय एरै फाग्ला। सोरखौबा नों जेरै मोजां मोनो, आंबो नोंखौ बिब्दि मोजां मोनो। जोबनायाव आंनि फंसेल' राव, आंनि अननाया नंखाय नङा। आंनि मोजां मोननाया थैजासिम जोबनाय नङा। एसेनोसै, गोजोन्थों।